मोजां मोननाया मा बेखौ आं मिन्थिनांबाय गोदाव सोराव जानांबाय आं अननायनि थाखायनो साया माया जाखांफैयो नोंनिल' महरा साया माया जाखांफैयो नोंनिल' महरा आदा बे लादुखौ हरलाय आदा न' बेखौ जा दैबो नांगौ नामा आदा नों थाथ' दे आदा आं क्लास लाहैनोसै आया बे गथ'आ बेयाव फाग्लाजों मा मोनखोब्रा बेलाय मेथाइसो होलायबावदों आं थ'थ' जाहैनांगौ अय नानि फाग्ला मानसि खाथियाव मा मोनदोंबा नोंलाय मेथाइसो होलायबावदों दां बारा खेला गैया अरजागोनबो फाग्ला मानसियाव अय मेथाइसोखौब्रा बे मुगुसो फाग्ला मानसिनि खाथियाव मारै सिथाव सिथाव गोसोनाय बायदि थाखोब्रा नानि नोंलाय आदामोन बियो गाव हारसिं गोसो जानानै फाग्ला जानो होनना जायाखै बेखौ गुबुनासो फाग्ला खालामदों नोंसोर बेखौ मिथिया फाग्ला होननानै सासे गोथां जिउ गोनां सुबुंखौ नासयनो आरो मुगैनो हामा आदामोन पाप नाङो नों बायदि जुनियर मानसिया जों बायदि सिनियर मानसिजोंसो उल्था उल्था रायज्लायनो फैदों नों मा मानसिखौलाय बेनि फारसे गथ' बे मानसिया हिनजावनि थाखायसो फाग्ला जादों मोनथिबाय ओइ मा जादों बेयाव मानि दावराव मानो सोबादों बेखौ सार आदामोना बे आदाखौ जानला मोनला फाग्ला माबा माबि नङै बाङै गाज्रि गाज्रि राव बुंदों बेनिखायनो आं बिसोरखौ बादा होदोंमोन बेवहायनो बिसोर आंखौ सोबादों रोखोम आरो धनन्जय नोंसोर मिथिगौना सासे फाग्ला मानसिया माबायदि आखुनि मानसि जायो सासे फाग्ला मानसिया सासे लेखा गोरों मानसिनिफ्रायबो साबसिन मानसि जायो बिसोर लेखा रोङा जानो हागौ थेवबो बिसोर रावजोंबो दावराव दावसि खालामनाय नङा आरो रावनिबो खहा खालामा आरो बे बाथ्राखौ गोसोआव ला फाग्ला मानसिफोरनि जाहोनाव माब्लाबाबो जेंना फैया जेंनाया फैयो सियान मानसिफोरनि पाप खामानि मावनायनि जाहोनावसो मा नोंसोर बावबाय नामा सानसे समावदि बे फाग्ला मानसियानो नोंसोरबायदि मोजां मानसिमोन आरो फरायनायफोरावबो नोंसोरनिफ्राय साबसिनमोन दिनै बियो मानिबा जाहोनाव बेबायदि महराव फैनांबाय सोरनि उदखारावबा एफा मोजां फरायसाया हरखाब बेबायदि जाहोनाव फैखो सार
बे आदाखौ सासे सिख्लायासो फाग्ला खालामदों। सासे सिख्ला? नाथाय माब्रै? खोनासं सार, आं जेब्ला कलेजनिफ्राय थांबाय थायो बे समावनो खर' गिदिंनानै गोग्लैनो नागिरो। अब्ला बे आदाया आंखौ हमथाफैयो। जेब्ला आदाया आंखौ दसे रेस्ट लाथों होनना जिरायहोयो, बे समावनो सासे सिख्लाया उनजों फैना अन्थाइजों खर'आव आदाखौ देफैयो। जाबाय दे, आं गासैखौबो बुंनो हाखाबाय। बिनि गुबै जाहोनानो जादों लाब। लाबानो मानसिखौ फोथैयो, फोथाङो, दुखुबो होयो, सुखुबो होयो आरो माब्लाबा फाग्लाबो खालामो। लाब होननाय बुस्थुआ मावनो हायै खामानिखौबो मावहोयो। मानोना लाबनि फिलिंसखौ आंबो सिगाङावनो मोनबोखाबाय। मा बुंलाजोबखोब्रा बे प्रफेसारालाय? आंथ' एकबो बुजियाखै। नोंसोर बुजिदों? बुजियाखै आंबो। जेबो बुजियाखै।